खुलुमबाय दैलि खौरां निउज पर्टेल नायगिरि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ आं गिबियाव बरायग्रोनानै लाबाय। आं बे समाव दंफैयो आङो क'क्राझारनि 9 नं बनरगाव समस्तिनि केन्डिडेट जानो गोनां BJPनि राजिब ब्रह्मनि न'आव। दा बिथांखौ मोजां मोननानै गोबां BJP पार्टिखौ मोजां मोननानै गोबां रायजो राजाफोरा जयेन जानो फैदों। दा बिथांमोना मानि थाखाय जयेन जाफैदों आं बिथांमोनाव माखासे सोंनानै लागोन। सार दिनै नोंनि सिनायथिया मामोन बबेनिमोन? आंना बारनं खासिगुरि होनो गामिया। ओमफ्राय आगोलाय जों दा आगोलाय नांगालाव दंमोन आरोखि। ओमफ्राय दा आगोलाय बे सारजों दंखायोमोन नालाय दा बेखौ मोजां मोना जों फैनाय जाबाय आरोखि। नांगाल माने BPF आव दंमोन आगोलाय। ओरैनो दा नों BPF पार्टिखौ मानि थाखाय गाज्रि मोननानै BJP आव फैनो गोनां जादों? बिदिनो एसे सुबिदा जाहैबाय। ओमफ्राय दा नोङो दैदेनगिरिखौ मोजां मोननानै फैदों ना BJP पार्टिखौ मोजां मोननानै फैदों? बे जेन'बा दै सारखौ जों मोजां मोनना फैनाय जाबाय आरो। ओरैनो आगोलाय साबेसेसिम जादों नोंथां? जों दा 7 जानानै दं। ओमफ्राय दंबावो गारि जायगाथिं फैनो मोनाखिसै। फैबावगोन आरोबाव। दा बिथांनिफ्राय जों सोंनानै मोनथिबाय आरो बिथांजों लोगोसे गोबां मानसियानो फैबावगोन होननानै दा बिथाङा आसा खालामदों। BJP पार्टियाव फैनाय जाबाय जोङो। ओरैनो नों सिगाङाव बबे पार्टिनि मानसिमोन? ओरैनोथ' जेनेरेलि आं UPPL आव खामानि मावोमोन। दिनै UPPL सरखार थासेयावबो मानो सरखारखौ गारनानै BJP आव फैनो गोनां जादों? सारनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै जोङो सारजों फैनाय जाबाय। दिनै BJP खौ मोजां मोननानै फैदों ना दैदेनगिरिखौ मोजां मोननानै फैदों? BJP खौबो मोजां मोनदों, सारखौबो मोजां मोनदों, बेनि थाखाय फैनाय जादों। ओरैनो साबेसिम जयेन जाफैदों? जोङो दा 21 जन फैदों गासै। औ। बबे गामिनिफ्राय? झारबारि बड'पुर। Ini serang kami fijitnai kami fijitnai bangsin orang sini kena Sirojit Musmutari development ni apa Gerson Nurjari ini orang ser Nurjari foto kamera mana kan produser kami Musmutari adin ini serang kami fijitnai kami fijitnai bangsin orang sini kena Sirojit Musmutari development ni apa Gerson Nurjari ini orang ser Nurjari foto kamera mana kan produser kami Musmutari adin ini serang kami fijitnai kami fijitnai bangsin orang sini kena Sirojit Musmutari development ni apa Gerson Nurjari ini